दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटि आरो सुक्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय खुंनो गोनां 3 मार्चआव खुंनो गोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 69थि जोनोम सान बे हाबाफारिखौ सुक्लाय सेरफां हालामनि सुक्लायाव थानाय जोहोलावफुरि पार्कआव खुंनो थामथिम खालामनाय जादों। बे हाबाफारिया गाजा गोमजायैनो खुंजागोन आरो बे मेहेरगोनां हाबाफारियाव माखासे आयदा दङ। बे आयदाफोरनि गेजेराव मोनसे मख'जाथाव आयदाया जाहैबाय गेवलां सावरायमेल। दा बे गेवलां सावरायमेलाव जोंहा बेखेवगिरि महरै फुंखा सुबुं महरै नुजाफैगोन कुमार भास्कर वर्मा संस्कृत एंड एन्शियेंट स्टाडिज इउनिभार्सिटी नलबारीनि एसोसिएट प्रफेसर डक्टर मदन चन्द्र बर' बिथाङा आरो हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा आरो बै हाबाफारियावनो फुंखा सुबुं महरै नुजाफैबावगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथाङा आरो बिथांजों लोगोसे बर'नि मुंदांखा देंखोगिरि देंखोनि रानि आब' सुलेखा बसुमतारी बिथाङाबो आलासि महरै नुजाथिफैगोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय देंखो मु 123 आव देरहासार जानाय 2019 मायथाइनि अनसुमा स्वर्गियारी आरो 2025 मायथाइयाव देरहासारनो हानाय रानिमा दैमारी बिथांमोनाबो नुजाथिफैगोन आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे बे हाबाफारिया गाजा गोमजायै खुंजागोन आरो बिनि एन्ट्रि जा फिस बियो फ्रि जागोन। थामहिनबा बेसेन होनाङा जासेनो रायजो राजा नोंथांमोना पार्कनि सिङाव हाबनानै गासैबो हाबाफारिखौ नायनो हागोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला आरो सुक्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोन गासैखौबो गुरैनो खावलायहरनाय जायो। नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे हाबाफारिखौ नायनानै बड'फानि जा सान्थौ आरो सानस्रि बेखौ जाहाथे गेवलांसार खालामनायाव आरो लोगोसे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जाहाथे नोंथांमोना मदद आरो थुलुंगा होफैयो बिनि थाखाय नोंथांमोनखौ गुरैनो खावलायहरनाय जाबाय आरो फिन खेबसेबाव बुंबावनाय जाबाय दि बे हाबनाय फिसा फ्रि जागोन माने बेसेन लाजासेनो नोंथांमोना हाबनो हागोन बियो फ्रि जागोन। ओंखायनो नोंथांमोन गासैखौबो गुरै फिन खावलायबाय जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ बे हाबाफारियाव जा सावरायमेल जागोन बे सावरायमेलाव 1000 फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जिरायनाय आरो गासैबो बेबस्था दङ। माने 1000 फरायसुला फरायसुलिफ्रा बेवहाय बाहागो लागोन बे सावरायमेलाव। ओंखायनो नोंथांमोना गासैबो फैनानै जाहाथे बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ मोजाङैनो बुजिनानै लानो हानायनि खाबुखौ लानो हायो बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स, 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर
ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाइ लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाइ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि कोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।